दुलाराय ब्रह्म धोरोम आफाद लोगोसे उदालगुरि जिल्लानि बेवहाय दैदेनगिरि दङ। जोङो गासै जथायै थांनाय बिसायख'थिनि जि जालांबाय आरो बेवहाय देरहासार जानाय बिजाथिफोरजों लोगोसे जाय बांसिन बिजाथि देरहासार जादों बिथांमोनखौ जोङो बरायनाय आरो हामग्लायथि बावनाय जोङो दिनै खौरां मेल लादों, प्रेस मिट लादों। दा जागायनोसै। गिबियावनो खुलुमबाय बयखौबो। ओम पुर्णपर ब्रह्म ज्योति स्वरूपाय नमो नमः। जे दिनै बे समाव गिबियावनो बिटिसि हालामनि मानगोनां साफ्रोमबो रायजो राजानिसिम आरो नोंथांमोननि बे निउस चेनेलखौ नायगिरि साफ्रोमबोनिसिम दुलाराय ब्रह्म धोरोम आफादनि जानानै खुलुमनाय सिबिनाय बावहरग्रोबाय। लोगोसेयै दा सोलिबाय थानाय दुर्गा फुजा, बे दुर्गा फुजानिबो साफ्रोमबो रायजो राजानिसिम जोंनि हामग्लायथि बावहरनाय जाबाय। दिनैनि बे समाव दुलाराय ब्रह्म धोरोम आफादनि आं लेङाइ आफादगिरि फतेन्द्र बसुमतारीजों लोगोसेयैनो गाहाय नेहाथारि मानगोनां जगत चन्द्र ब्रह्म दंफायो आंजों। लोगोसे दुलाराय ब्रह्म धोरोम आफादनिनो लोगो नेहाथारि दयाल बसुमतारी दङ आरो हारिमु दालाय आफादनि नेहाथारि दिमुसा ब्रह्म दङ आरो दिनै बेवहाय जिल्लानि उदालगुरि जिल्ला ब्रह्म धोरोम आफादनि मैखोम आफादगिरि मथिराम ब्रह्म आफाजों लोगोसे लेङाइ आफादगिरि गकुल चन्द्र ब्रह्म आरो आइजो आफादनि जिल्लानि आफादगिरि थमेश्वरी बाग्लारि आइजों लोगोसे सासे मैखोम सोद्रोमा आइ दङ आरो दखरा आफादनि दंदेरो आरो जोंनि मिरुनि दिक्षा गुरु, जोंनि बयनिबो सिबिजाग्रा दासिम धोरोमखौ गाबथानानै लाखिनाय ब्रह्म धोरोमखौ दिक्षा गुरु बिराज महन बसुमतारी आफा दङ। दा बेखिनियाव जों दिनै खौरां लानायानो मेल लानायानो जाहैबाय थांनाय 22 सेप्तेम्बर बिटिसिनि 5थि बिसायख'थि जालांबाय। दा बे 5थि बिसायख'थिनि रिजाल्टआबो 26 सेप्तेम्बराव डिक्लेयार जाबाय एबा माने रिजाल्टआबो ओंखारलांबाय। दा बे रिजाल्टआव जोङो दुलाराय ब्रह्म धोरोम आफादा गोजोननायजों मोजां मोननायजों देरगाथाव साबायखर बावथाव बिपिएफ हान्जानि जि 28 सा बिजाथि बांसिन बिजाथिजों देरहासार जानो हादों। दा बे देरहासार जानाय साफ्रोमबो बिजाथि बिथांमोनखौ लोगोसे इउपिपिएलनि 7 सा बिजाथि आरो बिजेपिनि 5 सा बिजाथि साफ्रोमखौबो जों गिबियाव बरायनानै लाबाय, खुलुमनाय सिबिनाय आरो बिथांमोननि हामग्लायनाय जोङो बावहरग्रोबाय। दा दिनै फैबाय थानाय 5 अक्ट'बर बिटिसि खुंथायनि बा बिटिसि सरकारनि जि बिबानगिरि बिथांमोनहा समायखिरा लानो थांगासिनो दं आरो बे समायखिराया जोङो मानिनांगोन बिटिसिनि जोनोम होगिरि
BPFनि जोनोम होगिरि मानिजाथाव सिबिजाथाव मानगोनां मुस्रि गेवलां हाग्रामा महिलारि गाहाय मावफुं सोद्रोमा हिसाबै बिथाङा समायखिरा लानो थांगासिनो दं। बिथांजों लोगोसे गोबां EM बिथांमोनाबो निश्चय समायखिरा लागोन जों मिथिनाय बायदिब्ला। दा बै बिथांमोननि जि समायखिरा लानो थांनाय बिथांमोनखौ जोङो बरायदों। गोसो गोथारै जोङो गोसो गोरबोजों दुलाराय ब्रह्म धोरोम आफादनिफ्राय जोङो रोजा रोजा साबायखर बावनायजों लोगोसे जोङो बरायनानै लादों। बिथांमोना हामग्लायथि बावदों। बिथांमोनजों लोगोसे MCLA थागोन। बिथांमोनखौबो जोङो बरायनायजों हामग्लायथि बावहरबाय। आसा खालामदों बै समायखिरा लागिरि BTC खुंथायनि जि मावफुं हाग्रामा महिलारि सारनि दैदेननायाव EM बिथांमोन MCLA बिथांमोन ज'है BTC खुंथाय अर्थात BTC हालामनि बर'फोरनि जि गांनाय उखैनाय जौगानो गोनां हाबाफारिफोर थानाय गोबां मावनो गोनां थानाय बर'फोरजों लोगोसे बाहेरनि बर'फोरनि जि अभाब अभिजग गासिखौबो मावफुंलांनो हागोन होननानै जोङो जोबोरैनो मिजिंथिदों। आरो जोङो आफा आनान गसाइ पुर्ण परब्रह्म ज्योति स्वरूपनावबो दुलाराय ब्रह्म धोरोम आफादनि गोबां जिल्लानि जानानै जोङो आनान गसाइनि खाथियाव आरज गाबनाय थादों। मानगोनां मुस्रि गेवलां हाग्रामा महिलारि सारनि दैदेननायाव बे BTC खुंथाया जोबोरै खौसेथि गोजोन बयनिबो मोजां मोनलायनाय अनलायनाय आरो जौगाथाय हाबाफारिया ग्रोम ग्रोम मै आवगायलांबाय थानो हाथों बेखिनिखौ मिजिं थिनानै जों दिनै बे दुर्गा फुजा सोलिबाय थानायनि गेजेरजों नोंथांमोननि खौरां मेलनि गेजेरजों जोङो बिथांमोननिसिम हामग्लायनाय बावहरनायजों लोगोसे आफा आनान गसाइनाव बिथांमोननि न'खर बिथांमोननि जिउ सोलेर बिथांमोननि साननाय हनाय गोजोर जाहाथे जालांबाय थायो आफा आनान गसाइया बिथांमोनखौ हेफाजाब होबाय थायो बेखौनो जोङो दुलाराय ब्रह्म धोरोम आफादनिफ्राय आरज गाबनानै बेखिनियावनो फोजोबनाय जाबाय। साबायखर थाबाय।